खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय। नैबे समाव आं दङ क'क्राझारनि जांख्रिथाय फोथाराव लोगोसे दिनै 3 फेब्रुआरि दिनै बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि जानानै थागोन मानो होनब्ला दिनै थांनाय 27 जानुवारियाव जानाय जा थामथि खेबनि बिटिआरनि जा एकर्ड बेखौ बरायनो थाखाय भारत हादरनि गोहोगोरा मन्त्रि बिथां नरेन्द्र मदि सारा बेवहाय सफैगोन दान्दिसे समनि उनाव 11:30 जोंनि बरझार एयारपर्टआव बेयाव सफैगोन बेनि उनाव 12:30 नैबे जांख्रिथाय फोथारनिफ्रायनो जोंनि मानगोनां नरेन्द्र मदि सारा जोंजों गोबां खोथाखौ सावरायगोन। स' बेनि थाखाय आसामनि बाहेरनिफ्रायबो रोजा रोजा बर' सुबुंफ्रा नैबे समाव सफैदों लोगोसे नेपाल लोगोसे वेस्ट बेंगल बेनिफ्राय रोजा रोजा बर' सुबुंफोरखौ फैनाय नैबे समाव नुदों। लोगोसे नोंथांमोना नुगासिनो दङ नैबे जांख्रिथाय फोथारनि गोदानै बानायजानाय फ्लाइअभारनि साजों नोंथांमोना नुदों रोजा रोजा बर' सुबुंनि दैबाना बेवहाय गोबां जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा फ्लेग बेफोरखौ लानानै फैनायखौ नुदों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थियारि हान्जानि फ्लेगफोरखौबो लानानै फैनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। लोगोसे बेवहाय जोबोर मोनसे सोमोनांथाव नुथाया बेनोदि बेवहाय दिनै बर' आइजोफ्रा गावबा गावनि हारिमुखौ दिन्थिफुंनो थाखाय गासैबो दख'ना गाननायनि नुथायखौ नुदों। लोगोसे जों बर' सुबुंफोरनि गोदोनायाव दिनै गांफा गांफा आर'नाइ लानायखौ नैबे समाव नुगासिनो दङ। लोगोसे दिनै बेयो जारिमिनारि मोनसे नुथाय जानानै थागोन मानो होनब्ला बेबायदि सुबुंनि दैबानाखौ दिनै सारा भारतनि सेटेलाइट चेनेलफ्राव निउस चेनेलफ्राव कभारेज खालामगासिनो दङ। बेनि जोहै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनाव मोनसे मेसेज थांगोन जानो हागौ गुबुन हारिनि खैसाराव जोंनि बे आसाम रायजोआव थानाय बर' सुबुंनि जौखोन्दोखौ 20% होननानै बुंबोबाय थादोंमोन नाथाय दिनै नायनो थाङोब्ला गुबुन हारिनिख्रुइबो बांसिन जोंनि बर' सुबुंफ्रा बे आसामाव थायो। जानो हागौ गोदो गोदायनिफ्राय जों बेनि थागिबि सुबुंखायनो बेनि सुबुं अनजिमाखौ गुबुननि खैसाराव जोबथेनानै दोनदोंमोन। नाथाय नोंथांमोना दिनै बे ब्लग भिडिअनि जोहै नुगासिनो दं नैबे समाव रोजा रोजा बर' सुबुंनि दैबानाखौ बे समाव नुनो हादों। लोगोसे जांख्रिथाय फोथारा दिनै जारिमिनारि मोनसे नुथायजों बुंफबगोन। लोगोसे जा बिथांमोना दिनै बे जांख्रिथाय फोथाराव फैनो हायाखै गावनि मुखुब खामानियाव नांथाबनानै नोंथांमोना बे ब्लग भिडिअनि जोहै नायनानै हमदांनो हागोन नैबे समाव माबादि सुबुंनि दैबाना जादों। लोगोसे नोंथांमोना फ्लाइअभारनि सानजाहाथिं थानाय बे जानो गोनां बिटिआर जा वेलकाम सेरेमनि बेवहाय 2 लाखनिख्रुइबो बांसिन सुबुङा नैबे समाव बुंफबबाय। लोगोसे खोनानायाव 31 नं राजा लामाजों नैबे समाव रोजा रोजा गारिफ्रा ट्राफिक जाम जानानै फैगासिनो दङ। लोगोसे आसाम गभर्नमेन्टनि नाजानायाव गंब्रै रेलवेखौ थांनाय हरनि 3 बाजिनिफ्रायनो सानजाहा रायजोनिफ्राय सोलिहोदोंमोन। बेवहाय सिमन सापरिनिफ्राय लानानै रोजा रोजा बर' सुबुंफ्रा नैबे समाव फैगासिनो दङ। लोगोसे दिनै जेथिं नायो बेथिंजायनो क'क्राझाराव बर' सुबुंनि दैबानाखौ नुनो मोन्दों। लोगोसे बेवहाय नुनो मोन्दों गुबुन हारि हारिसानि सुबुंफ्राबो नैबे समाव बाहागो लाफैदों आरो बेनो जोंनि मोनसे मेसेज जायाव जों आलादा बड'लेण्ड रायजोखौ दाबिबोदों। लोगोसे बे जोंनि दाबिनाया थांबाय थागोन। बिटिआरनि सिमानि बाहेरायाव थानाय जा जोंनि बड' कसारि वेलफेयार काउन्सिल बेनिबो रोजा रोजा सुबुंफ्रा नैबे समाव फैगासिनो दङ। लोगोसे जोंनि गेजेराव बर' सुबुंफोरनि गेजेराव एना एनि जानो गोनां गैया मानो होनब्ला थांनाय 27 जानुवारियावसो जों बिटिआरनि एकर्डआ जादों। बेवहाय गोबां मर्टेलिटिया जानो गोनां दंबोयो। मर्टेलिटिनि थाखाय गोबां बिटिआरनि बायजोआव थानाय बा बिटिआर बर्डार एरियायाव थानाय बर' गामिफोरखौ सोसनजानायनि मोनसे सुबिदा दं। स' राइट नाव आं नोंथांमोननो दिन्थिगासिनो दं जांख्रिथाय फोथारनिफ्राय। लोगोसे माखासे समनिफ्राय नोंथांमोना ससियेल मिडिया बा निउस चेनेलाव मिन्थिबोदोंमोन बेवहाय 5निफ्राय 10 लाखनिख्रुइबो बांसिन बर' सुबुंफ्रा गौथुम जागोन होननाय खोथाया दिनै थार जानो थांगासिनो दङ। नैबे फुंबिलिनि समावनो 2 लाखनिख्रुइबो बांसिन बर' सुबुंफ्रा गेदारिं जाफैबाय। लोगोसे आरोबाव गोबां बर' सुबुंफ्रा नैबे समाव फैगासिनो दङ। स' नोंथांमोना दिनै सानसेनि हाबाफारियाव दिनै बर' सुबुंनि दैबानाखौ नुनो मोनगोन। आपका मन प्रफुल्लित हो क्योंकि अब तक बिराद मोजां हारिनि बरिया नुदो।
गोबां गोलाव गोलाव लाइनाव नैबे समाव बे मेन स्टेजसिम हाबनो थाखाय रेडि जागासिनो दं बेवहाय आइजोनि लाइन बेखिनिजा गासै फिमेलनि गानै लाइनखौ खालामदों लोगोसे बेवहाय गासै 20निबो बांसिन सुबुं हाबनो थाखाय गेट खालामदों स' बेफोराव ओरैबायदि हाउसफुल जायाव दिनै थारैनो गुबुन हारिनि सेटेलाइट टेलिभिसना बुंनो गोनांथि जागोन जे बेवहाय बर' सुबुंनि जौखोन्दोआ बेसेबांसो जाफैदों स' राइट नाव बेवहाय सिंनि नुथायाव बावैसो सिगाङाव हाबना नायनायाव 2 लाखनिख्रुइबो बांसिन सुबुङा हाबखांबायमोन आरो दा बाहेराव 1 लाखनिबो बांसिन मानसिया नांथानाय दङ जाययाव हाबनो हायाखै लोगोसे 37 नं राजा लामा नेसनेल हाइवेआव गोबां बासफोरा दासिमबो नांथानानै दङ स' दिनै जा बिथांमोना लेट फैदों बिथांमोना हाबनो हागोन ना हाया बुंनो हाया अब्लाबो नोंथांमोना दिनै माखासे बिजोंजों दिनैनि बे सुबुं गौमा बा बिटिआरनि वेलकाम सेरेमनियाव बाहागो लाफैनाय माखासे सुबुंफोरखौ नोंथांमोना स्टेजनि जोबथा पार्ट बेवहायनो रोजा रोजा सुबुंफ्रा नैबे समाव जिरायनो मोनाखै लोगोसे आरोबाव हाबगासिनो दङ लोगोसे सिगांथिंजायनि माखासे पार्टआव अलरेडि सुबुंफ्रा बुंफबबाय स' दिनै थासारिया माने ओरैबायदि जादों गावनि थामोनथानि मोनथायनि थाखाय दिनै सान्दुंखौबाबो गियाखै रायजो राजा नोंथांमोना लोगोसे बेवहाय बुंनो थाङोब्ला 99% गासै जोंनि बर' हारिनि सुबुं स' बेयो दिनैनि थाखाय जोबोर मोनसे जारिमिनारि नुथायजों लोगोसे जारिमिनारि दिन जाबाय मानो होनोब्ला बे जांख्रिथाय फोथाराव दिनै बिटिआरनि गोरोबथाखौ लानानै जा वेलकाम सेरेमनि बरायनाय बे हाबाफारिया दिनै माने 60% जाफुंबाय लोगोसे बेवहाय जेसेबांखिनि जों ससियेल मिडियायाव बुंनायखौ खोनाबोबाय थादोंमोन 5 लाख 10 लाख बेबायदि थारैनो जामारदों नायनो थाङोब्ला बेवहाय 3-4 लाख सुबुङा अलरेडि हाबबाय आरो माखासे सुबुंफोरा बाहेराव दंबावो आरो माखासेया राजा लामाफ्रावबो नांथारनाय दंबोयो आरो खोनानो मोननायाव गंब्रै स्पेसियेल ट्रेननि माखासे सुबुंफोरा नैबे समाव सफैगासिनो दङ जोङो सफैबाय नाथाय दुखुनि बाथ्रा मेन स्टेजहालागै गासै 1 किल'मिटारसो डिस्टेन्सआवसो दङ स' उनथिंजाय जों हाबदों थासारिखौ दिन्थिनो थाखाय मानो होनब्ला सिगांनि VIP लाइनफ्राव बेवहाय भिडिअ लानो पारमिसन होनाय जायाखै थ' नोंथांमोननो उनथिंजायनिफ्राय माखासे नुथायखौ दिन्थिनो लादों वाव वाटार थ' नायगिरि नोंथांमोन बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों सिङाव दै बथलबो लांनो होआखै बेग लांनो होनाय जायाखै लोगोसे जा बिथांमोना सादा जायो बिथांमोननि सादा थिमिफोरखौ बेवहाय गारना होनाय जादों स' नोंथांमोना नुगासिनो दं बेवहाय गोबां सुबुंफ्रा गावबा गावनि दै बथलखौ ओंखारबोनानै बा दै लोंनो थाखाय बेयाव लामाया ओरै नङा जोंना स' नैबे समाव आंजों दङ महिलारि वाइड एंगल चेनेलनि साबस्क्राइबार बिथां उदालगुरिनिफ्राय फुंसोरां सरियारि बिथांखौ आं दिनै बिटिआर गोरोबथानि जा वेलकाम सेरेमनि बेवहाय लोगो मोन्दों थारैनो बिथाङा रायदावनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर थ' आदासिम आंनि साबायखर अके गोजोननाय थाबाय स' आदा दिनै बे बिटिआर गोरोबथानि जा वेलकाम सेरेमनि बेवहाय नोंथाङा बाहागो लाना माबायदि मोन्दों आंथ' बेयाव बाहागो लाना जोबोद गोजोननाय मोन्दों एक्सुवेलि आंथ' हिसाबै नाव थानाय जाया साउथ इण्डियानिफ्राय आं नायनो होननानै फैथारदों आंखौ नुनानैथ' गोमाबाय आङो बहुत माने सुबुंफोरा 10-15 लाखनि सायाव दङ होमबाबो गोरोन्थि गैया बासफोरखौनो ओरै सोजोबनो होबानो जायो ना राजिफ्रा मोनबाय लोगोफोर
नैबे समाव थाबायगासिनो देबोरगावसिम जांख्रिथाय फोथारनिफ्राय नियार एबाउट 8 किल'मिटार लोगोसे बेवहाय थाबायनायाव जेबो उसुबिदा मोनाखै मानो होनब्ला नैबे समाव थोंजोङै बे कारिगावसिम थांनाय लामायाव मानसिनि बाना बेवहाय गारि मटरफ्रा जेबो चान्सखौनो मोनाखै ओरैबायदि सुबुं माने बुंनो थाङोब्ला मेन स्टेजनिफ्राय दासिम सुबुंनि लाइना जोबनोनो थाखाय स' जों न' फारसे आगान सुरगासिनो दङ जोंनि गारिया दङ देबोरगावआव स' बेवहाय नियार एबाउट 7 किल'मिटार हान्थिगासिनो जानाय लोंनाय गैया मेंजोबथारबाय मानो होनब्ला बेवहाय बायनानै जानोबो हटेल एभेलेबल गैया बायदि माने जेसेबां दं फुंनि समावनो जाजोबदों स' दिनै मोजाङै मोजां जोंबो नरेन्द्र मदि सारखौ बरायबाय स' बेवहाय थारैनो बिथाङा जानो हागौ जोंनि बे बर' सुबुंनि दैबानाखौ नुनानै थारैनो सोमोनांदों स' बेनि फिथाइया दिनैनि खस्थ'नि फिथाइया इयुननि समाव मोजाङै नुजाथिथों बेखौ आसा थिबाय लोगोसे दिनै नरेन्द्र मदि सारनि जा भाषण बा बिबुंथि बेखौ लानो हानाय जायाखै मानो होनब्ला जों उनथारनि पार्किं थानायनि जाहोनाव जों माने शुटिं भिडिअ लानायनि खाबु मोनाखै स' बेनि थाखाय गाज्रि मोननांला नोंथांमोना गुबुन बिजोङाव मदि सारनि बिबुंथिखौ मोनखाबाय जानांगौ स' राइट नाव आं थांगासिनो दं देबोरगावसिम आरो थांबावनो दङ